थांनाय सानाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां पुलिस थानानि बेन्दोङाव धुपगुरिनि आसाम माला लामायाव गुवाहाटी फारसेनिफ्राय अरुणाचल थांनाय गंसे AS25FC 0960 नंनि ट्राक गारिया धुपगुरि गामिनि मुजामिल हकनि फिसाला 10 बोसोर बैसोनि जाहिर आलीखौ सौख्लायो। गोब्राब जोखोम जानाय जाहिर आलीखौ लोगो लोगो गुवाहाटी देहा फाहामसालिसिम दैथायहरदोंमोन। फाहामथाय होबाय थानायावनो जिउ गोमायो होननानै मिथिहोदों। खारबाय थानाय गारियाव हरखाबै खारस'नानै होनायाव बे जाथाया जादों होननानै मिथिहोदों ट्राक सालायगिरि अभिजित चौधुरीया। अरां थानानि पुलिस हानजाया गारिखौ थानासिम लाबोयो।